खुलुमबाय गोदान आपडेट यूट्यूब चैनल बयखौबो बरायग्रोना लाबाय आं दिनै नोंथांमोननो मोनसे गोनां इम्पर्टेन्ट भिडिअ लाबोदों नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबानो जाबाय दिनैनि भिडिअ मानि सायाव जागोन नोंथांमोना थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै एसेब्लाबो हमनानै मोनखादों जानो हागौ नोंथांमोननो आं दिनै खोन्थागोन पीएम किसाननि बागै गोबां मानसियानो माने कमेन्टआवबो आंखौ सोंहरदों जोंना मानो पीएम किसानाव फैसा हाबाखै आरो लोगोसे जोङो पीएम किसानखौ एप्लाइ खालामनो हागोन ना हाया होननानै गोबां मानसि सोंहरदों आरो अफलाइनावबो आंनाव सोंदों नोंथांमोननो फारसेनिफ्राय नैबे भिडिअनि गेजेरजों खोन्थागोन अफलाइनाव बेसेबां लेखा जाना दंफैयो आंनाव बेखौबो खोन्थागोन आं नोंथांमोननो लेखाखौ फारसेनिफ्राय खोन्थागोन बिनिफ्राय नोंथांमोननो फारसेनिफ्राय नैबे भिडिअनि गेजेरजों फारसेनिफ्राय मोजाङै क्लियार खालामनानै होगोन अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो आरो जायफ्रा गोदान आपडेट यूट्यूब चैनलाव नोंथांमोना दिनैसो फार्स्ट टाइम चैनलखौ भिजिट खालामदों नोंथांमोना अननानै चैनलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो बेफोरबायदि गोदान नोंथांमोना अनलाइननि भिडिअ मोनबाय थानो हागोन अब्ला आङो पीएम किसाननि बागै खोन्थानोसै बेयाव स्क्रिनाव नायबानो जाबाय गोबां मानसियानो आंनाव लाइक खालामनानै सोंदों जोंना मानो फैसा हाबाखै गोबाव जाबाय एप्लाइ खालामनाया होननानै बेयो गोबावनि बेयो 2020 नो बे एप्लाइ खालामनाया बिनिफ्राय दासिम हाबाखै खमबाबो बोसोरथाम जाबाय फैसा हाबिया बिनिफ्राय बेयाव मा रिजन दं आं नोंथांमोनखौ नैबे भिडिअनि गेजेरजों खोन्थालांबाय थानोसै जोङो पीएम किसानखौ बानायबाय गोबावानो जाबाय बिनिफ्राय जोङो दा बेयाव बैंक एकाउन्टजों आधार कार्डजों लिंक जाथारनांगौ पीएम किसान एप्लाइ खालामखांनायनि उनाव नङाब्ला जोंना बेयाव जोङो बैंक एकाउन्टआव फैसाखौ मोननाय नङा बिनिफ्राय पीएम किसानखौ बानायखांनायनि उनाव जोंहा केवाइसि मारनांगौ बे केवाइसिखौ जोङो मबाइलजोंबो हायो बिनिफ्राय जोङो अफलाइनाव थांनानैबो हायो जायफ्रा बेफोर खामानिखौ मावाखै नोंथांमोननिफ्राय फैसाबो हाबाबो जानो हागौ मावना लानाया जोबोद इम्पर्टेन्ट जोङो आधार कार्डजों बैंक एकाउन्टजों लिंक खालामथारनांगौ नङाब्ला जोंना पीएम किसाननिफ्राय फैसाया हाबनाय नङा जायफ्रा आधार कार्डजों बैंक एकाउन्टजों लिंक खालामाखै नोंसोर खालाम आं दा बेयाव लेखा देखायनाया बिसोरो आधार कार्डजों बैंक एकाउन्टजों लिंक खालामाखै आरो केवाइसि खालामाखै सिगांनि बायदि नंला एप्लाइ खालामखांनायनि उनावबो खनसे जोङो केवाइसि खालामनांगौ जायो जायफ्रा खालामाखै नोंथांमोना खालामनांगोन केवाइसि जायफोरना फैसा हाबाखै गोबाव सम जाबाय नोंथांमोना मोनगोन फैसाखौ बिनिफ्राय दा गोबां मानसिया सोंदों जोङो गोदान एप्लाइ खालामनो हागोन ना हाया दाबो सोलिगासिनो दं अनलाइनाव नोंथांमोना जायफ्रा पीएम किसानखौ एप्लाइ खालामबानो जाबाय बिनि लास्ट डेट गैया नोंथांमोना खालामबाय थानो हागोन अब्ला लोगोफोर दिनै भिडिअआ एसेनोसै आं नोंथांमोननो बेखौनो शेयार खालामनानै होबाय आरो नोंथांमोना माबाफोर बुजियाखैबा नोंथांमोना कमेन्ट बक्सआव सोंहरबानो जाबाय आरो नोंथांमोना दासिमबो डिसक्रिप्शनाव होना दोनखादों वाट्सएप चेनेल लिंक नोंथांमोना बेयाव थांनानै नोंथांमोना जइन जाबानो जाबाय आंनि बे गोदान भिडिअखौ नोंथांमोना बे चेनेलाव मोनगोन अब्ला लोगोफोर दिनै भिडिअआ एसेनोसै नेक्स्ट भिडिअखौ नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय